खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बागानबारियाव बिटिआर सरकारनि मुलाम्फा मोनग्राफोरनि जथुम आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि मेल खुंफुंदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव मुलाम्फा मोनग्राफोरनि जथुम आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि मेल खुंबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो बाक्सा जिल्लानि बेंदेङाव थानाय 22 नं बागानपारा बियाबाव बागानपारा ड्रागन प्लेग्राउन्ड फिल्डआव बे मुलाम्फा मोनग्राफोरनि जथुम आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि सावराय जथुमाखौ खुंफुंदों। बे सावराय जथुमायाव बराय बिबुंथिखौ लाखियो 22 नं बागानपारा बियाबनि एमसिएलए थामहिनबा बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', माधव छेत्रीजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो खाथिराम बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों 22 नं बागानपारानि माखासे गागि जेंनाफोरा प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव सुस्रांजाबाय आरो बे बागानपारा बियाबाव 70% सुबुंफोरा मुलाम्फा जाबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बेरेखा हान्जाया नाजाब्लाबो बागानपारा बियाबाव इउपिपिएल हान्जायानो देरहागोना रोखा होननानै बुंथिदों बिथां खाथिराम बर'आ। दानिया फैदो बिथां खाथिराम बर'नि आबुं बाथ्राखौ जों खोनासंलांनि। আমি বড়োলেণ্ডৰ 40টা সমষ্টিত হিতাধিকাৰী সভা আয়োজন কৰিছোঁ আৰু এই হিতাধিকাৰী সভা আয়োজন কৰাৰ মূল কাৰণটোৱে হৈছে যে কেন্দ্ৰ চৰকাৰৰ বহুতখিনি আঁচনি, ৰাজ্য চৰকাৰৰ বহুতখিনি আঁচনি ডাইৰেক্টলি আমাৰ হিতাধিকাৰীসকলৰ বেনিফিটৰ কাৰণে দিয়া হৈছে আৰু স্বাধীনতাৰ পিছত বিভিন্ন সময়ত বিভিন্ন চৰকাৰে এই আঁচনিবিলাক দিছে। আমাৰ সময়ত এতিয়া কাউন্সিলতো প্ৰায় 30টা আমি ফ্লেগশিপ প্ৰগ্ৰাম আমি গাঁও অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে, দুখীয়া মানুহৰ উন্নয়নৰ কাৰণে, মহিলাসকলৰ উন্নয়নৰ কাৰণে, খেতিয়কৰ উন্নয়নৰ কাৰণে এই আঁচনিবিলাক যুৱ যুৱতীসকলৰ উন্নয়নৰ কাৰণে অনা হৈছে। কিন্তু সেই আঁচনিবিলাক যদি 100% ৰূপায়ণ নহয় তো আজি কেন্দ্ৰ চৰকাৰৰ যিটো আশা বা চিন্তা, অসম চৰকাৰৰ আশা বা চিন্তা বা কাউন্সিল চৰকাৰৰ আশা বা চিন্তাবিলাক ৰূপায়ণ নহ'ব। সেইকাৰণে আমি চৰকাৰৰ তৰফৰ পৰা ডাইৰেক্টলি হিতাধিকাৰীৰ লগত কথা পাতিছোঁ যাতে তেখেতসকলে কোনো কাৰণতে কোনোবা আঁচনিৰ পইচাটো বেলেগত খৰচ নকৰে। প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ এখন বনাই ল'লে 20-25 বছৰ ভাল হয়, টয়লেট এটা বনাই ল'লে হাইজেনিক আমাৰ মহিলাসকলৰ কাৰণে খুব বেছি ভাল হয়। চ' তেনেকুৱা কৰি প্ৰত্যেকটো আঁচনি আমাৰ হাঁহ কুকুৰা পালন কৰা, ছাগলী পালন কৰা, গাহৰি পালন কৰা, মুৰ্গী পালন কৰা, হেণ্ডলুমৰ আঁচনি, প্ৰত্যেকটো আঁচনিবিলাক যদি 100% ৰূপায়ণ হয়, প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই বিচৰা নিচিনা ভাৰতবৰ্ষখন বিকশিত ভাৰত গঢ় দিয়াত আমি অতি সহজে আগবাঢ়ি যাব পাৰিম। গতিকে কাউন্সিল চৰকাৰ বহি থকা নাই, আমি যাতে এই কথাবিলাক সজাগতা কৰিব পাৰোঁ আৰু বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাত আমি 100% সফল হ'ব পাৰোঁ। ইয়াৰ কাৰণে আজি হিতাধিকাৰী সভাটো লোৱা হৈছে। जोंहा मोनसे कमिटमेन्ट दङमोन 2020 मायथाइयाव जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव बिटिसि इलेक्शनमोन। बे बिटिसि इलेक्शनाव जोंहा जायखौ जोङो मेनिफेस्टो होननानै बुङो, इलेक्शन मेनिफेस्टो। बे इलेक्शन मेनिफेस्टोआव जोङो माखासे माने जोंनियाव बेवहाय माखासे गागि माने जेंनाफोर दङमोन जोंनि 22 नं बागानपारा समस्तियाव आरो बे गागि जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय जोंनि इलेक्शन मेनिफेस्टोआव दङमोन आरो बेनिनो माखासे गागि जेंनाफोरा जोंहा माने सुस्रांजादों। दा जेरैबायदि पाग्लादियाव माथावरि माने मरा पाग्लादिया जायखौ जों दिरुं होननानै बुङो बेवहाय माथावरि आरो बेनि माखासे माने मा होननानै बुंदों जिखिनि माने गामियारि लामा साहा ओनसोलाव जोंहा लोंनाय दैनि जेंना दङमोन आरो जोंहा साहा ओनसोलाव जपा दं, नबस्ति, माखासे मानि एनसि एरियासबो सुबुनकाटा माखासे मानि एनसि एरियाफोर दङमोन जाय नन केडास्ट्रियेल एरिया होननानै बुङो। बे एनसि एरियाफोरनि जिखिनि माने मा होननानै बुंदों जिखिनि हानि पाट्टा, बे हानि पाट्टाखौ होनायनि जोङो बावैनो जुलाइ दाननि गेजेरावनो होगोन। दा बैफोर जिखिनि माखासे जोंनियाव गागि जिखिनि जेंनाफोर दङमोन दिनैनि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव बे गागि जेंनाफोरखौ प्राय माने बेवहाय सुस्रांजादों आरो बेनि थाखायनो दिनै जेरैबायदिहाय लोब ओंखारबोदों नोंथांमोनाथ' नुदों बेवहाय लोब माने रायजो राजाफ्रा ओंखारबोदों, बेनिफिसारिफ्रा ओंखारबोदों आरो जों अलरेडि बागानपारा समस्तिया मोनसे सार्भे खालामदों। बे आथिखालाव जोंनि बागानपारा समस्तियाव माने 70% माने सुबुङा बेवहाय बेनिफिटेड जाबाय। दा बे हिसाबैनो फैबाय थानाय जि मोनसे सम फैबाय थानाय समाव गुबुन माने बेरेखा हान्जाया जियानो नाजायाथों मानो नैबे बागानपारा समस्तियाव जों इउपिपिएल दलानो देरहानायनि पुर्न जि मोनसे सम्भाबना, बे सम्भाबनाया दोङो। जोंनि बिबानगिरि बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो बेबायदिनो जोङो 2020 मायथाइनि सेप्तेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएल दलानो देरहागोन। सरकारनि गोदो बिपिएफनि जि मोनसे सरकार, बे बिपिएफनि सरकारावथ' जों नुनो मोन्दों दा बेवहाय स्टेट आरो सेन्ट्रेल जि माने आसनिफोर जि स्किमफोर, बे स्किमनि अनगायै जेबो गैयामोन बेहाय।
खालि मात्र माने स्टेट आरो सेन्ट्रेला जिखिनि स्किम हरो बेखिनियानो दोङो दा जोङो मा खालामदों दे जोंहा सेन्ट्रेल स्टेट बेनि स्किमनि अनगायैबो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा गावनो गाव मोन 32टा आयदायाव बेवहाय माने गावनो गाव जौगानो हानाय जायखौ इंराजियाव फ्लेगशिप स्किम होननानै बुङो बे फ्लेगशिप स्किमफोरखौ बानायनानै लानाय जादों आरो दा बेनिखायनो नैबे जिखिनि माने फ्लेगशिप स्किम बे फ्लेगशिप स्किमनि जि मोनसे फाराग बे फारागखौनो जोङो नुनो मोन्दों जेराव माने नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो हमनानै ला रेशन कार्ड होनाय रेशन कार्ड बहुत बोसोर माने गैयामोन दा रेशन कार्ड होगासिनो दोङो होखांबाय होगासिनो दोङो आरोबाव मा होननानै बुंदों बेबायदिनो माने सोलोंथाइनि बिथिङावनो होन बा PMAY बे PMAYनि न'नि खोथाखौनो बुं एसे आगोलाव जोंहा चिफ बिथाङा बुंदों डाटाया बुंदों माने थांनाय 15टा बोसोराव BPFनि आमोलाव जोंनि धमधमा डेभेलपमेन्ट ब्लक बे धमधमा डेभेलपमेन्ट ब्लकआव खालि मोन 500टाल' माने न'आ बानायजादोंमोन नाथाय जोंनि सरकार फैनायनि उनाव धमधमा डेभेलपमेन्ट ब्लकआव दासिम माने 8,500 न'फोरा बानायजोबजाखांबाय आरो थाबैनो आरोबाव 2,000 माने न'आ IOI जायखौ PMAY होननानै बुङो बे PMAY न'आ बानायजानो थांगासिनो दोङो आरो गमामायैनो जों जुदि माने गामि लेभेलाव जायखौ जोङो ग्राम्य भित्तिक जुदि जोङो नायोबा गामि ओनसोलाव जुदि नायोबा डिफारेन्सफोरा बेनो आरो डिफारेन्सआ बेनो दे गोदो स्टेटनि सेन्ट्रेलनि माने स्किमनि अनगायै BPFनि समाव हाग्रामानि समाव बेनि अनगायै जेबो निजाबबिया बेवहाय स्किम गैयामोन नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव जोंहा मोन 32टा फ्लेगशिप स्किम दोङो बेखौ BTCआनो बानायदों BTC सरकारानो बानायदों आरो सेन्ट्रेल आरो स्टेटनि जिखिनि स्किमफोर बेथ' दंखायोआनो डिफारेन्सआ बेनो 2025 मायथाइनि सेप्तेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दानि थाखानाय 40+6 इलेक्सन जाया माने 40 जागोन 40 बियाबाव जागोन दा बेनिखायनो 40 बियाबाव जानो थाखाय आसाम सरकारा नटिफिकेसन होखाबाय आरो आसाम इलेक्सन कमिसनाबो दा माने नटिफिकेसन होखाबाय बेबायदिनो जोङो नुनो मोन्दों बे गहपुरनि माखासे ओनसोला धोनसिरियाव माने बिश्वनाथनि माखासे ओनसोला रौतायाव आरो माने मा होननानै बुंदों बियो सनितपुरनि माखासे ओनसोला बे जोंहा उदालगुरि जिल्लानिनो समस्ति मोनसेयाव बियो मा जागोन दे बियो माने थादेरफागोन दा बे हिसाबै आरोबाव नैबे तामुलपुर नलबारि जिल्लानि माखासे गामिया तामुलपुराव माने सोसनजादों आरो बे तामुलपुरनि गयबारि समस्तियाव माखासे गामिया थागोन आरो जोंनि 25 नं बागानपारा समस्ति बे बागानपारा समस्तियाव बियो फैगोन आरो दा बेखौ आसाम सरकार आसामनि जि माने आसाम इलेक्सन कमिसन बेखौ नटिफिकेसन खालामबाय आरो गासै प्रिपारेसना जाबाय थादों दा बेनिखायनो 2025 मायथाइयाव जानो गोनां जि BTCनि 5थि बिसायख'थि बे BTCनि 5थि बिसायख'थिया 40टा समस्तियावनो जागोन आरो बेबायदिनो बेनि जिखिनि प्रस्तुति बियो सोलिगासिनो दं बिटिआर सुक्तिया 2020 मायथाइयाव जादों जों बेखौ गासैबो मिथिगौ 27 जानुवारियाव दा बे बिटिआर सुक्तियाव माखासे माने दफाफोर दोङो आरो बे दफाफोरनि जिमानखिनि माने खामानि मावनाय बेखिनि खामानि मावनाया दा सोलिगासिनो दोङो माखासे खामानिया आरो नैबे मोनसे खामानि मावनांगौ दंबावो दे 125 जि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि जिखिनि माने राजखान्थियारि जिखिनि माने दफाफोर बे राजखान्थियारि दफाफोरा बेजों मावफुंजागोन आरो बेनि गेजेरजों मर अट'नमि बिटिआर ओनसोलाव बा सा सानजा भारतनि जिखिनि 10टा माने 6 शिडिउल दङ बे 6 शिडिउलाव मर अट'नमि फाइनान्सियेलि माने मर अट'नमि बिसोरो मोनगोन आरो बे एमेन्डमेन्टनि गेजेरजोंनो जोंहा जिहेतु माने बेवहाय क्लज दंखायो आरो बे क्लजनि गेजेरजोंनो 60टाथ' नङा माने 52टा जोंहा समस्ति जागोन आरो बे 52टा समस्ति आरो सा 6 जिहेतु नमिनेटेड एमसिएलएफोर जागोन बे नमिनेटेड सा 6 आरो 52टा जि समस्ति बे समस्तिनि गेजेरजोंसो माने नैबे 60टा जागोन दा इल्टिमेटलि नैबे जिखिनि माने 125 जि मोनसे एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टआ बियो टेबोलाव फैगासिनो दोङो आरो जों आसा खालामो नैबे जि सामार जि सेसन बे सामार सेसनाव
बे जि 125 एमेन्डमेन्ट बे 125 एमेन्डमेन्टआ इन्डियानिफ्राय बा भारतनि जि मोनसे माने पार्लामेन्ट बे पार्लामेन्टनिफ्राय बारग'गोन आरो बियो मोनसे एमेन्डमेन्ट जानायनि उनाव फैबाय थानाय समाव बियो जि 54+6 60टा जि समस्ति बे समस्तिया बिटिआरआव जानो थांगासिनो दं।